दिनै बिजयनगर गामिनि गासैबो रायजो राजाया इउपिपिएलआव जोंनि दोलाव जगदान जादों। बिथांमोना आगोल बिपिएफमोन आरो बिपिएफ थाबोदोंबाबो बिथांमोना गिस्रंसो बिपिएफ खालामबोदों। आगोलनो बिथांमोना जोंनि फारसे फैनो सानदोंमोन, नाथाय बिथांमोनखौ सिगि सुगआव दोनबाय थानायखाय बिथांमोना फैथ'नो हायाखैमोन। दिनै नायथायबा 2020आव बिटिआर रेकर्ड जानानै दिनै जों सरकार सालायबाय थादों जोंनि चिफ सार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव। दा बेयाव फिस एनबाव गिनांगौ गैया, बाव जौगानाय दङ। दा बेखौ गासैखौबो नोजोर होनानै बिथांमोना दिनै गामि दरसेयैनो जगदान जाफैदों जोंनि दोलाव। जों बेनिखायनो बुंदों फ्राय जोंनि बे ओनसोलाव बिपिएफआथ' गैलायानो, न'खरसे न'खरथाम जायफोर दङ बिथांमोनाबो नैबे कयेक दिनाव हाबजोबगोन। मानोना जों रावखौबो बुङाखै, सिगि सिगबो खालामाखै जोंनि दलाव हाबफैनांगौ नङाबा ओरै जागोन जों बिदि बुङाखै। जोङो बुंदों मा जोंनि मावनायखौ बुंदों आरो बिथांमोना जोंनि मावनाय दांनाय गासैखौबो नोजोर होजोबनानै दिनै जोंनि दोलाव हाबफैदों। ओंखायनो जों जोबोद मोजां मोनदों जे जोंनि बे 4 बोसोर 5 बोसोर हाबनायाव जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव खालि बर' जाथिल' नङा, गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा बुंदों जे बे सोरखारनो, बे दैदेनगिरिनो जोङो खाबु होबावनांगौ सोरखारखौ दैदेननो, अब्ला जोंनि ओनसोला जौगागोन। जेरै मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनो रड मेप भिजन डकुमेन्ट बानायदों। बेनो मोनसे बिराद रायजो राजाया बेखौनो लानानै मोनसे बिसासाव फैदों। दा बिथांमोना बुंदों, आं दिनै बेरायदों समस्ति सान्थालनाव थांदों, मुस्लिमनाव थांदों, राभानाव थांदों, बयबो बुंदों मोनसेल' जे दैदेनगिरिया जोंनि जाथि थांनाय थैनायनि मोनसे रड मेप भिजन डकुमेन्ट बानायदों। बोरैबा जौगागोन, बोरैबा जोङो जोंनि गासैबो जिनिसा थांना थागोन। बिनिनो बे मास्टार माइन्ड, बे बादि खालामग्रा दैदेनगिरिखौ जोंनो नांफिनगौ। आरो बिदिखायनो बिथांमोना दिनै गुबुन गुबुन हारि माहारियाबो जोंनि दोलाव जगदान जादों आरो बिथांमोना बुंबावदों जों नोंसोरजोंनो दङ। बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलाव जगदान जाखो? जोंनि जयेन जानाया माने जोंनि फिउचार राजनितिकआवहाय आरो न'खर खांनाय आरो समाज खांनाय गासैबो जौगानांगौनि थाखाय जोङो गोसो खुसियै बे इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जानाय जाबाय। सिगां बबे दोलोआव दंमोन? सिगां दोलोआव आगोलथ' आङो बे गुदिनिफ्रायनो माबा इउपिपिएलआवनोखा। थांनाय बोसोरावहाय आङो माने बिपिआवहाय दंमोन। दा देग्लाय आङो इउपिपिएलआव जयेन जाफिननाय जाहैबाय।